दिनै जे इन्डिपेन्डेन्स डेनि नामाव माखासे चाप्रि गथ'फोरा दुनियानि बाइक साखाव साखाव जोंनि इन्डियान फ्लेग्सफोरखौ लानानै पुरा माने एकदम गारि साखाव साखाव दिनै 80-90 स्पिडआव हाय हेलो लोगोफोर आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला इउट्युब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर लोगोफोर आं आरो बांद्राय गोबावखौ खालामबाय थालासै बांद्राय पेक बुखैबाय थालियासै सिदा डिसक्लेमारखौ लागायदेना होलांदेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन नोंथांमोना निश्चय हमदांनो हाखाबाय बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर जायखियानो जादोला आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि अनगायै मोननैसो भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायलांनानै होग्रोनि आरोना नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेनि बागै बिथां जन ब्रादारा मा बाथ्रा फोरमायदों आरो मा बाथ्राजों बुजायलांदों नोंथांमोना जोबजासिम स्पष्ट भाबै बिथांनि भिडिअखौ बिथाङा माबायदि साजेसन होलांदों माबायदि एडभाइस होलांदों बेखौ नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासिम नायलांबाय था बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो लेकिन एक सेकंड A few moments later. आरो बयखौबो जोंनि इन्डिपेन्डेन्स डेनि थाखाय बयखौबो गोजोन हामलायथि जासिहरनाय थाबाय मोनसे खोथाया आं बुंनो सानदों दिनै जे इन्डिपेन्डेन्स डेनि नामाव माखासे चाप्रि गथ'फोरा दुनियानि बाइक साखाव साखाव जोंनि इन्डियान फ्लेग्सफोरखौ लानानै पुरा माने एकदम गारि साखाव साखाव दिनै 80-90 स्पिडआव पुरा साखावदों माने गावसोरखौनो सानदों जे माने फ्रिडम उदांस्रिखौ थारमाने गावसोरसो लाबोदों आरो जेनेबा लोङै जायै ओरैबायदि साखावनाय जाय मानसिफ्रा फ्रिडम फाइटार न' खाथिनि लांगोनायाव चेयार लानानै नाहरनानै मिनिगासिनो बिसोर गथ'फोरखौ ओरैबायदि चाप्रिफोर दङ माने बुंनो थाङोब्ला माने बे इन्डियान फ्लेगनि गेजेराव बे अशक चक्रआव मोनबेसे गंबेसे गनसि दङ बेखौनो मिन्थिनो दिनै थ्रि कालारखौ सोङोबा गोजौआव मा दं गेजेराव मा दं गाहायाव मा दङ बेफोरखौनो मिन्थिया बिसोरो दा बेफोरबायदि चाप्रिफोरखौ मा बुंगोन आरो दुनियानि नोङो बहाबा नों सरलपारा दुनियानि मालायनि फिसाजोफोरखौ लानानै ओरैबायदि उराय खोनाय गारि साखोनाय मा नायनो माने उदांस्रिखौ गावसोरसो लाबोदों मालायनि फिसाजोफोरखौ जे लोङै जायो ओरैबायदि साखावदों बबेबा ट्राक सिङाव हाबोबा मा जागोन बे गथ'फ्रा नोंबो थैगोन मालायनि फिसाखौबो लांफागोन नामा इडियट्स इन्डिपेन्डेन्स डेआ माखौ बुङो मोजाङै फेमिलि थां लोगोफोरजों थां नोंसोरो बहा मोनसे नोंसोरो जाग्रा लोंग्रा मोजाङै शेयार खालामनानै मोजां जा मा गारि साखावला माखावला गोदाव सोराव माने जोंनि मानसिफ्रानो जाम्बासिनसै नामा गासिबो जेरावबो बयजोंबो नासयजानाय गावजों गाव थैनाय गाव हारसिंनो बाइक साखावलाबायनानै थैनाय मा बुंबावनो बेनो जाबाय इन्डिपेन्डेन्स डेआ बेनो जाबाय दहायथ' सासे मानसि टाउनाव लोगो मोननानै अन्थाइसो खुबैसोमोन आं मानसिखौनो माने गाव सोलाबोदों
माने गावसो उदांस्रि लाबोदों जेनेबा साब्रै साला बुलशिट नोंसोर मा सानो नोंसोर बुंहर बेफोरबायदि गथ'फोरखौ आरो माब्लाबाबो न'खराव सोरबा बिनानाव सोरबा फिसाजोफोर दङबा बेफोरबायदि साफ्रि गथ'फोरजों दानागार हर न'खराव थगायना थांगोन लास्टाव न'आव डेड बडिसो फैगोन मिथिबायना खबरदार न'खराव फिसाजोफोर बिनानावफोर दंबा खबरदार बेबादि दाथोन हर बेबादि साफ्रिफोरजों थेंक इउ थ' लोगोफोर बेनोमोन आरोना भिडिअ'आ निसय नोंथांमोना नायनानै थारैनो बुजि मोनखाबाय आरो नोंथांमोननि सेरावहाय बिथां ब्रादाराबो ओरैबायदि स्पस्ट भाबै बुजायलांखाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोला नंमारगौ बिथां जितु जन गार्जाया नोंथांमोननि सेरावहाय जाबायदि बुजायलांबाय फोरमायलांबाय बिथां बुंनाय बाथ्राया थारैनो सैथोमार मानसिया उन सिगां साननानैसो खामानिखौ मावलांनांगौ आरो जेरावखि थाङा मानो जेरावखि आगान सुरां मानो नोंथाङा आगानसे होनायनि अनगायै खनसे नङा खननै नङा खनथाम 100 बारखौ बिथांमोना सानग्रोनानैसो खामानिखौ मावनांगौ आरो सोलिलांनांगौ नङा होमब्ला दिनै नोंनि थाखायनो गुबुनाबो मोनसे हेंथाबो मोननो हागौ नङा होमबा ओंखायनो जेनेबा मोनसे खामानि मावनो थांनायनि सिगाङावनो मोनसे लामाजों आगान सुरलांनायनि सिगाङावनो गावखौ उन सिगां साननानै जेनेबा आंनि थाखायनो गुबुनाबो जाहाथे जेबो दुखु मोना जेबो खस्थ' जाया बेफोरबायदि बाथ्राखौ साननानै नोंथांमोनाबो ओरैबायदि आगान सुरलांनांगौमोन आरोना लोगोफोर नाय नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ आं सिगाङावहाय मोननैसो भिडिअनि क्लिपखौबो नोंथांमोननि सेरावहाय देखायलांदोंमोन आरोना बिथांमोना नंगौ 15 आगस्ट'आ जाबाय भारतनि स्वाधीनता दिन नङा होमब्ला भारतनि उदांस्रि सान जों साफ्रोमबो सुबुङानो भारतनि बे जितु फिरफिलाखौ लानानै जों सिल्युट जुदि खालामनाया जोंनि थाखाय मोनसे मोन्थाय दङ नङा होमब्ला नोंहाबो मोन्थाय दङ आंहाबो मोन्थाय दङ मानो होननानै बुङोबा जों बयबो भारतनि सासे जोनोमगिरि सुबुं नङा होमब्ला ओंखायनो जेनेबा गोबांयावनो जेसे हागौ जों बेखौ लानानै जों देखायनो नांगौमोन नाथाय बिथांमोननिया गावनि जिउखौबो बावसोमनानै गावखौ नङा गुबुननि थाखायबो हेंथा बेफोरबायदि खामानि मावनानै बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावलांनाया बिथांमोननिया गोरोन्थि जादों आरोना लोगोफोरा थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आंबो आरो नैफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय नैफोरबायदि भिडिअखौ लानानै नैफोरबायदि कन्टेन्टखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय बेफोरबायदि फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायाव जुदि आंनिबो माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरो आंबो जेनेबा बेफोरबायदि भिडिअखौ नुनानै बिथांमोननि बेफोरबायदि आखुखौ नुनानै जेनेबा आंबो थानो हायासै नालाय ओंखायनो जेनेबा जा एसे आङो आंनि गोसोआव साननाय दङ साननाय हनाय दङ जितु नोंथांमोननि सेरावहाय बेखौनो शेयार खालामनो होननानै आं नैबे भिडिअखौ खालामनाय जाबाय बांद्राय गोलावखौ बुंबाय थालायासै आरो आं नोंथांमोननिख्रुइ आरो माथो बिनि सिगाङाव आरो माथो बुंबावनो रोंनो आंनिख्रुइबो बांसिन नोंथांमोना गोरों गोरा मानसि दङ लेखा फरायनाय आंनिख्रुइबो गोबां गिदिर गोलाव सुबुं दङ नङा होमब्ला आंनिख्रुइबो बांसिन गुनि गियानि गोनां सुबुं दङ ओंखायनो जेनेबा थेवब्लाबो आं नेहाथ सुबुं सासेब्लाबो जेनेबा आंहाबो मोनसे जिउआव गोसोआव मोनसे गोथार मोनसे आखुखौ साननाय दङ नालाय ओंखायनो जेनेबा नोंथांमोननि सेरावहाय आंनि गोसोआव जा लुबैदों जा सानदों आं मोजां खामानिखौ साननानै लानानै नोंथांमोननि सेराव बेफोरबायदि बाथ्राखौ आं शेयार खालामनो लुबैयो नालाय ओंखायनो जेनेबा जायाब्लाबो रोङाब्लाबो नोंथांमोननि सेरावहाय दिनै बेफोरबायदि फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनाय बायदि जाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जोबनायाव नोंथांमोना जुदि नैबे आंनि चेनेलावहाय गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबनायाव आरो बेल आइकनखौबो दाबायदो जाहाथे आं बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांमोननियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ सो माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय